गोजौसिन थाराव थानाय आफा इसोरनि बाख्नाय जानाय जाथों आरो बिनि रायजोआ फिरथिमायाव गोख्रैनो फैथों। गुड मर्निं अनजाग्रा प्रियफोर, बे भिडिअनि गेजेरजों साफ्रोमखौबो खुलुमहरदों आरो बयखौबो बरायदों। ख्रिस्ट'नि फिसाफोर, दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान रादाब लानानै फैलायबाय। जि रादाबखौ नायोब्ला नुयोब्ला नोंथांमोना गोबां सोमोनांगोन आरो गोबां बाथ्राफोरखौनो सोलोंनो हागोन आरो गोबां गियान मोनगोन आरो नोंथाङा गावनोबो सोमोनांगोन। ख्रिस्टियानफोरनि सायाव थारैनो मा दारना फैनो हागौ, बबे लामाथिंनिफ्राय फैनो हागौ। जोङो मोनथिनो मोन्दों दि गोबां रादाबनि गेजेरजों पास्टरफोरखौ हमदों, गिर्जा जिरायनायखौ उसुबिदा खालामदों, गिर्जा जिरायनो होआखै, बबेबा प्रग्रामखौ खालामनो होआखै। बेफोरबायदि गोबां जों रादाबफोरखौ मोननो हागासिनो दङ। नाथाय दिनैनि जिथु रादाब बे एसे आलादा। नोंथांमोना थाम्बनेल नायनायनि गेजेरजों एसे मोनथिखाबाय जे बबे बिसयनि रादाब जागोन। दा बेयावखाय अनजाग्रा प्रियफोर, भिडिअखौ जोबजासिम नायदो। बे जाथाया बबेयाव जादोंमोन बेफोर गासैखौ नोंथांमोना डिटेल्सै आं जोबनाय फारसे बुंहैगोन। दा बेयावखाय जेन गासै बाथ्राफोरखौबो रोखायै मोनथियो। बेयाव बेबायदि जादोंनो होननानैनो दसे लोगो नायनानै जेन अफ थाङा, नाथाय जोबजासिम नायगोन जेन गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना रोखायै मोनथियो। दे अब्ला प्रियफोर, बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों। सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबखौ नोंथांमोना जेन मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन आरो सानोब्ला नोंथाङा शेयार खालामनो गुबुननो, जेन गुबुनाबो मोनथियो बेफोर बाथ्राफोरखौ शेयार खालामनानै होगोन। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला नोंथांमोननो बे रादाबखौ दिन्थिग्रोनो हास्थायबाय। नोंथांमोना गोसो होनानै नायदो। आप लोग यहाँ पे आए थे अनुविभागीय अधिकारी के पास? हम लोग गांव का जो पूरे समाज इकट्ठा होके, गांव के लोग पूरे इकट्ठा होके हम इसलिए आए कि यहाँ चर्च ना बने। और चर्च ना बनने के कारण ये लोग हमेशा यानी कई टाइप के वहाँ चर्च लगाते हैं। बहुत दूर के लोग आते हैं वहाँ, यानी एतवार के दिन पूरा यानी उनका चर्च लगा रहा है। धूमधाम से बढ़िया मानते हैं, ढोलक टिंकी दुनियादारी गीत गदम से सारी चीज़। हम ये नहीं चाहते कि हमारे यहाँ इस टाइप से हो। अच्छा, ज़्यादातर आपके हिंदू समाज के लोग रहते हैं वहाँ पे? अच्छा। इसलिए हम लोग कहते हैं कि हमारे समाज, हमारे गांव के लोगों का कहना ये है। कौन व्यक्ति है चर्च का निर्माण कर रहा है? वो व्यक्ति को हम नहीं जानते। अच्छा। वो कहाँ का है, कैसा है, अब आज तक उनको हम नहीं जानते कि ये कौन व्यक्ति है करके। बताया जा रहा है कि उनका पट्टा ही बन गया वहाँ पे। दोनों पति पत्नी के नाम से पट्टा बन गया। अच्छा। अब मकान तो कुलेश माँ साहब ने बेचा है, किसको रामचरण। ग्राम पंचायत के संबंध में जानकारी नहीं है? नहीं है, जानकारी नहीं। अच्छा, क्या चाहते हो आप लोग? अब हम लोग यही चाहते हैं वहाँ किसी टाइप का यानी वो है चर्च नहीं बनना चाहिए। और जो वो जमीन जो अभी इधर कब्जा है उसका यानी पट्टा रद्द। यानी आज जो है गांव की समस्या को लेकर के तहसील कार्यालय भिवरी में हम आए हैं। जो अवैध रूप से पट्टा बना गया है पति पत्नी के नाम से दोनों का, और वो पट्टा ऐसा नहीं है कि पति पत्नी के नाम से और सरकारी भूमि हो, आबादी भूमि है। पुलिस महासाब था वहाँ पे, उसकी ज़मीन को कौन खरीदेगा, कैसे, ये कहाँ के व्यक्ति हैं इनको हम नहीं जानते। जो अवैध रूप से इनके नाम से पट्टा बनाए, इस समस्या को लेकर के यहाँ आए हैं। और वहाँ पे चर्च लगाया जा रहा है। चर्च पैसा एक्ट के अंतर्गत तो चर्च लगाने का अधिकार उनके पास नहीं है। और अभी वर्तमान में चर्च के लिए कॉलम खोदा जा रहा है वो जेसीबी के माध्यम से। आप ग्राम पंचायत सरपंच है, क्या आपने उनको परमिशन दिया है? नहीं, मेरे तरफ से कोई परमिशन ना, एनओसी नहीं लिए हैं। बिना परमिशन के वो काम करा रहे हैं अवैध रूप से। अच्छा, वहाँ पे चर्च बनाया जा रहा है अवैध तरीके से? क्या चाहते हैं आप लोग? वहाँ पे चर्च ना बने, मेरा यही कहना है। अच्छा, अधिकारी द्वारा क्या बोला गया? अधिकारी द्वारा अभी तो कुछ आश्वासन नहीं दिया गया है। अच्छा, पूरे ग्राम के लोग आए थे? पूरे ग्राम के लोग आए हैं। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना जि रादाबखौ नुबाय, जि बाथ्राखौ खोनाबाय, बे बाथ्राया रिसेन्टलि दाखालि जानाय जाथाय। बे जाहैबाय मध्य प्रदेशआव जादों आरो बिनि सिङाव थानाय मान्डाला जिल्लानि सिङाव गाग्री तहसिल होननाय मोनसे गोदोर ओनसोल दङ। बे ओनसोलनिनो गिगारजिता होननाय पन्चायतनि सिङाव गिलातला होननाय गामिनि मोनसे बाथ्रा। येस, गिलातला होननाय गामिनि मोनसे बाथ्रा। बेयाव खोब खम सुबुंफोरासो ख्रिस्टियान दङ। जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय खोब खम। बेयावथ' फ्राय हौवा हिन्जावनि बाथ्रासो ओंखारदों। नाथाय बिथांमोनजों लोगोसे जिहेतु देवबाराव खुलुमनाय सिबिनायनि बाथ्राया फैदों, जे देवबाराव बिथांमोना गोबां गाजा गोमजा, गोबां हाल्लायै
मोनसे गिर्जा खालामो होननानै बिथांमोना बुंदों। दा बेयावहाय माखासे मानसिफोरा हयथ' बबेनिफ्रायबा एसे फैयो आरो लोगोसे हौवा हिन्जावजों लोगोसे न'खरसे न'खरनि माबा मोनसे थानो हागौ। बेखौ डिटेल्सै आंबो बुंनो हानाय नङा जिहेतु आं मोनथिया, नाथाय बे रादाबाव बेखौसो फोरमान होदों। नाथाय गोबां खम ख्रिस्टियान बेखौ जोङो मोनथिगौ, मानोना बे रादाबाव बेखौ मोनथिहोदों। बेनिफ्राय हयथ' बिथांमोनहा बेबायदि मोजां गिर्जा न', पाक्कानि गिर्जा न' गैया, जायनि जाहोनाव दायो बिथांमोना पाक्कानि गिर्जा न' हयथ' मोनसे हा थामथिम खालामबाय आरो हा थामथिम खालामनो हानायखाय बिथांमोना पाक्का न'नि गिर्जाखौ बिथांमोना बानायनो थामथिम खालामबाय। नाथाय दा गामि ओनसोलनि आरो गावबुराफोरा कमप्लेन खालामदों जे बेयाव गिर्जा न' लुनो मोना होननानै। आरो बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला बे हाया, सासेया बुंदों सरकारि हा, सासेया बुंदों बे हौवा हिन्जावनि हा, हौवा हिन्जावनि मुङैसो बे हानि मुङा दङ। दा बेयावहाय गिर्जानि मुङै हाया गैया, अब्ला माब्रै लुनो, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंदों। डेट मिन्स बिथांमोननि बुंनायनिफ्रायनो जोङो नंगौ नङाखौ एसेब्लाबो मोन्थिदों। सरकारनि हा बे नङा, जानो हागौ बै हौवा हिन्जाव जाया जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय बिथांमोननि जानो हागौ नंगौ, गिर्जानि मुङै हाया नङा। अब्लाबोथ' जायफोरा दिनै हौवा हिन्जाव दङ बिथांमोना गिर्जानि थाखाय बे हाखौ हयथ' हगारबाय जानो हागौ। नाथाय बिथांमोना बेखौ स्वीकार खालामाखै, नाजावाखै। बिथांमोननि बायदिब्ला गिर्जा न'निनो हा जानो नांगोन। आसल खोथाया, गुबै बाथ्राया बे नङा जे हौवा हिन्जावनियानो जाथों हाया बा सोरनियाबानो जाथों, नाथाय बिथांमोननि गोसोनि हास्थायनाया बेसो जेन बेयाव जेन गिर्जा दाजाथों, बेखौसो बिथांमोना हास्थायदों। बिथांमोननि थांखिया बेसो, मानोना बेयाव गिर्जा जानाय लोगो लोगोनो बेयाव गोबां ख्रिस्टियानफोर जागोन, बेखौसो बिथांमोना गिदों। बिनि थाखायनो बिथांमोना जेन बेयाव गिर्जा बानायनो मोना, गिर्जा दा बानायनो मोनथों, इसोरनि रायजोआ दा बांथों, बिथांमोननि हास्थायनाया बेसो। नाथाय गिर्जा न'खौ बिथांमोना मोनसे बाहाना हिसाबै होदों। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोना बे रादाबनि गेजेरजों नुनो मोनदों, दिनै सुख सान्तियै गोबां जायगायाव इसोरखौ खुलुमनो हायाखै, इसोरखौ खुलुमनो मोनाखै। दिनै जों बे रादाबनि गेजेरजों मोन्थिदों, जेरावहाय खुलुमनो सिबिनो थाखाय मोनसे गिर्जा न', मोजां गिर्जा न' बानायनो थाखाय बिथांमोना थामथिम खालामदों, नाथाय बिथांमोनखौ खस्थ' होदों। दिनै बिथांमोना प्रसासननियाव थांदों, पुलिसनियाव थांनानै कमप्लेन खालामहैदों दि जे बेयाव गिर्जा बानायनो मोना होननानै। ख्रिस्ट'नि बिसाफोर, अब्ला बियो मोनसे तारना नङाने? अब्ला बियो मोनसे सैसो होनायनि बाथ्रा नङाने? जेरावहाय सैथो इसोरखौ खुलुमनो सिबिनो मोनसे गिर्जा न' लुनो थाखाय पारमिसन गामिनि ओनसोलनि सुबुंफोरा होआखै, जेराव खौसे जानानै धरना हैदों, जेराव खौसे जानानै पुलिसनियाव थांनानै मोनसे आबेदन एप्लिकेसनखौ हैदों जे बेयाव जेन गिर्जा न'खौ लुनो मोना, बे एबा लुनो नाङा, लुनो होनो नाङा। गोबां रोखोमनि फाव फान्दायनानै बे हाया सरकारि हा होननानै, बे हाया गिर्जानि मुङाव गैया, बे हाया सोरबा हौवा हिन्जावनि मुङै दङ, सोरनिबा मुङाव दङ होननानै गोबां रोखोमनि अजद आपत्ति लानानै बिथांमोना थांदों। आरो बे थांनायनि जाहोना बेनो जे बेयाव जेन गिर्जा दाजाथों, सैथो इसोरखौ खुलुमनो दा मोनथों, बे मोनसे तारना। ख्रिस्ट'नि बिसाफोर, दिनै जोंनि भारतनि सिङाव गोबां रोखोमनि तारनाया सोलिगासिनो दङ, गोबां रोखोमनि गोबां जोङो अलरेडि मोन्थिनो मोनगासिनो दङ। पास्टरफोरखौ धोरोम सोलाय होग्रा होननानै हमहोदों, गिर्जा जिरायबाय थानाय जायगाफ्राव थांनानै बे गिर्जायाव धोरोम सोलाय होदों होननानै गिर्जा जिरायनायखौ बन्द खालामदों। बहाबा बे गिर्जाया सार्टिफिकेट गैया, बे गिर्जा बानायनायनि हाया मोजां नङा, बे हाया सरकारि, गोबां रोखोमनि सरकारि बेसरकारि बायदि रोखोमनि बाथ्राफोर बुंनानै दिनै ख्रिस्टियाननि सायाव तारना लाबोदों। आरो बेयाव दिनै जोङो नुनो मोनबाय जे गिर्जा न'खौ लुनो होआ, इसोरखौ खुलुमनो मोना, बेबायदि मोनसे तारनाखौ जों नुनो मोनलायबाय। ख्रिस्ट'नि बिसाफोर, लागारबो आर'जआव थादो, गोख्रों जादो आर'जआव, मानोना जोंनो बोलो नांसिगौ आर'जनि। जोङो नुनो मोनदों भारताव गोबां इसोरनि आत्माया खामानि मावगासिनो दङ। इसोरनि आत्माया खामानि मावनायखायनो तारनायाबो गोबां जादों, सैतानाबो गोबां एक्टिभ जादों। दा बेयावखाय जोंबो आर'जआव बोलोगोरा जानि, बेजों बिस'ज्लायनि, जोंबो भारताव थानाय गोबां ख्रिस्टियानफोरनि थाखाय बिस'ज्लायनि, बिथांमोनाबो जोंनि थाखाय बिस'गोन, जोंबो जेन बोलोगोरा जालाङो,
आरो जोंबो जेन गुबुननि थाखाय आरज बिनि जेन बिथांमोनाबो बोलोगोरा जालाङो इसोरनि खामानि मावनायाव। दे अब्ला प्रियफोर नोंथांमोना बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसे बाथ्राखौ सोलोंदों, आइडियाखौ मोनदों होनना फोथायनानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।